धेमाजि सिमेन्ट दखला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाया दिनैनिफ्राय जागायबाय। गुन गोनां सोलोंथाय मावथांखिखौ बिथा खालामनानै थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरनो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै UN एकाडेमि सिमेन्ट सापरि आरो CB बर' गोजौ फरायसालि बे गंनै फरायसालियाव दिनै 3 जुलाइनिफ्राय 25 जुलाइसिम होनाय जागोन। हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि सोलोंथाय नेहाथारि मोजां गसाइ नार्जारि आरो सिमेन्ट सापरि UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुं बिमल मोसाहारि बिथांमोना आलासि महरै बाहागो लानानै फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होयो। नंगौ दिनै सिमेन्ट दखला दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि दिनै बेसेन नाङि जा फोरोंथाय मावबादा बेखौ लाबाय आरो जों धेमाजि जिल्लानि हिसाबै आंखौ आलासि महरै लिंहरनाय लेखा आङो बेखौ फैबाय। बे मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे लाखानाय थांखि गुन गोनां सोलोंथाय आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथायनि मावथांखि बेखौ लानानै बेखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्लानि सिङाव गासै दखराया बेखौ बे हाबाफारिखौ लागोन। दा बेवहाय सिमेन्ट दखराया गिबि बेखेवजेनबाय। दा बेवहाय आङो आलासि महरै बाहागो लाफैनानै गोजोननाय मोन्दों। जिहेथु फरायसानि जा मावनां हाबा बे जाहैबाय माने बे जों सानदों मा नैबे दान मोनसेयाव जोंनि फरायसाफोरा जाहाथे बिजाबनिफ्राय गोजानाव थाया। बिजाबानो बिथांनि आंगो लोगो हिसाबै बिथांमोना बिजाबजों लोगोसे थाफानानै गावनि जा थांखि जा सिमां बै थांखिसिम सहैनायाव बे दान मोनसेखौबो जाहाथे बिथांमोना बिजाबजों थाफानानै बिजाब फरायनानै मोनसे गुन गोनां सोलोंथाय लानानै गावनि थांखिसिम सहैनो हायो। बेवहाय आं बाहागो लानानै मोननैल' बाथ्रा बुंदों जे दायो जोंनि फरायसाया जुदि 5-6 घन्टा फरायनो बानानै थायोब्ला फैबाय थानाय समाव बिथांमोना फैबाय थानाय 10 बोसोरनि उनाव बिथांमोना सानसेयाव 12 घन्टा खामानि मावनांगोन। बे हले फरायसाफोरा माने अराय सैथो रोखा बाथ्रा। आं बे बाथ्राखौ बुंदों। आरो मोनसेया जाहैबाय दिनै जुदि जोंनि फरायसाफोरा गावहा जुदि जिउआव जेबो सिमां गैया थांखि गैया दा फैबाय थानाय समाव बा फैबाय थानाय 10-12 बोसोरनि उनाव जोंनि फरायसाफोरा गुबुननि सिमां आरो थांखिखौ जाफुंसार होनो दान मोनसेयाव 10-12 रोजायावनो खामानि मावहैनांगोन। बेनिखायनो जों बुंदों जे जोंनि फरायसाया दानो मोनसे सिमां सुजुनांगौ आरो थांखि लानांगौ आरो बे थांखिसिम सहैनो जायफोरबादि लोगोखौ लोगो हमनांगौ जेरै गुन गोनां सोलोंथाय लानांगौ बेखौ मावनांगौ आरो मावनानै गावनि आथिङाव गसंनो हानानै गावनि थांखिसिम सहैनांगौ। जों बे बाथ्राखौ बुंदों। फरायसाफोरखौ माबायदि बाहागो लानो खावलायगोन? सारा धेमाजिनि फरायसाफोरखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि फरायसाफोरा नैबे दान मोनसेखौ नंगौ जोंहा आबाद गाहाय हारि हिसाबै आबादजों लोब्बा थायो। अब्लाबो जों जाहाथे जोंनि बिजाबनिफ्राय गोजानाव थाया। फुं समाव दसे फैनानै सोलोंथायखौ लानांगौ। जाहाथे फैबाय थानाय समाव जों दा नै मेट्रिक एग्जाम जिरायगोन बा 12 थाखो हाई सेकेन्डारि एग्जाम होगोन। बेवहाय जाहाथे माने मास मोनसे बिजाबनिफ्राय गोजानाव थायोबा मा जायो माने जोङो फिन माने मास मोनसेनि उनाव जोङो ज' माने बिजाबनि खाथियाव फैयोब्ला एसे माने जानगाराव थानाय बादि जायो। बेनिखायनो जों सानदों जे बिजाबनिफ्राय जानगाराव जाहाथे थाया जोंनि फरायसाफोरा। आं बेखौनो खावलायगोन नैबे दान मोनसेखौबो आबाद मावनायजों लोगोसे फरायनायखौ कन्टिनिउ खालामबाय थानांगौ।